लांगोना सफैबाय रंजानाय बोथोर रंजालि बैसागु। रंजालि बैसागुखौ बरायनो बयबो साखाफारा जादों आरो जायगा जायगा बैसागु मोसानायनि तालिम खुंदों। सिफुं हारिमु आफादाबो रंजालि बैसागु बोथोरनि तालिम खुंदों। चिरां जिल्लानि रौमारि थाइजौगुरि गामिनि सिफुं हारिमु आफादनि मावख'आव खुंदों तालिम। सिफुं हारिमु आफादनि हानजा लाइमोनफोरा बे तालिमाव बाहागो लादों आरो बे आयदायाव चिरांनिफ्राय खौरांगिरि निजोम दैमारिनि मोनसे जर'खा फोरमायनो लाबाय। रंजालि बैसागु बोथोरा सफैलायबाय। जोंनि गेजेराव दंस' मात्र साननैसोल'सै। बेनि गेजेरावनो रंजालि बैसागुआ जोंनि गेजेराव सफैलायबाय। बर' हारिनि आंगो फोरबो रंजालि बैसागुआ हायलालाय हुइलालाय जोंनि गेजेराव सफैलायबाय। दाउ खौनि गोदै देंखो खोनानो मोनलायबाय बर' गामि गामि आरो खोनानो मोनबावगोन बर' गामि गामि खाम जथा सिफुं रिंखांनाय। लोगोसेनो बैसागु रंजालि बैसागु बोथोराव गिदिर उन्दैनिफ्राय लानानै आबै आजौमोनहा गाजा गोमजायै हायलालाय हुइलालाय रंजागोन। दायो आं बे समाव दङ चिरां जिल्लानि रौमारिनि थाइजौगुरिनि मोनसे सिफुं हारिमु आफादनि मोनसे मावख'आव बाहाय बैसागु बोथोरनि रंजालि बैसागु बोथोरनि तालिम खालामनाय दंफैयो। बे समाव आं नोंथांमोननि फारिबादिखौ आरो लोगोसेनो सिफुं हारिमु आफादनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना गावसोरनि जिखिनि सोलोंसाफोरखौ लानानै माने तालिम मोनसे हाबाफारि लानायखौ जों नुनो मोन्दों रंजालि बैसागु बोथोरखौ बिथा खालामनानै। बे समाव आंजों दङ सासे सिफुं हारिमु आफादनि सासे दैदेनगिरि बिथां बिजुलि ब्रह्म। बिथाङा सिफुं हारिमु आफादावनो फार्स्ट गिबि दामजेननानै मिथिजानाय सिफुं दामनानै मिथिजानाय मोनसे बिथाङा। बे समाव बिथांमोननिफ्राय मिथिजागोन। बर' हारिनि आंगो रंजालि बैसागु बोथोर सौफैलायबाय। नोंथांमोना तालिम खालामगासिनो दङ। मा बायदि रंजालि साखाफारा जादों रंजालि बैसागु बोथोराव? खुलुमबाय। सिफुं हारिमु आफादनि जानानै गोदान बोसोरनि मुङाव बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ हरबाय। जोङो रौमारि सिफुं हारिमु आफादा जोंनि सिफुं हारिमु आफादनि मावख'आव थाइजौगुरियाव थानाय मावख'आव बैसागुनि थाखाय साखाफारा जादों। जोङो बैसागु रंजानो थाखाय जोंनि माखासे मोसागिरि बिथांमोन दामगिरि बिथांमोना फैनानै बेवहाय थागथियारि जागासिनो दङ। बेवहाय जोङो बैसागुनि थाखाय साखाफारा जादों होनोब्ला बैसागुनि मेथाइफोरखौनो लानानै साखाफारा जादों। बेयाव जावजा मोसानाय मोनगोन, देमसि मोसानाय सोलोंदों, हौवा हिन्जाव मोसानाय सोलोंदों, बैसागुनि हिन्जावफोर गोजा दङ आरो गोदान मेथाइजोंबो सोलोंनायखौ लागासिनो दङ। नोंथांमोना जिहेथु रंजालि बैसागु बोथोरखौ लानानै फ्राय बांसिनानो तालिम खालामगासिनो दङ। बेसेबांसो बाव बाहागो लादों? बेयाव गासै 30सो जोङो फंबाय बिनानावफोरा बैसागुनि थाखाय तालिम खालामगासिनो दङ। 30निबो बांसिन जागोन। गाहाय नोंथांमोना बाहाय बर'नि दामजु लानानै बांसिन सोलोंनाय जादों नामा? औ बर'नि दामजुफोरखौनो बाहायनाय जादों। खाम सिफुं सेरजा जथा जाबख्रिं आरो लोगोसे गंगोना। नोंथांमोना गुबुन गुबुन जायगायाव बाहागो लाहैनायनि थाखाय साखाफारा जादों नामा? औ जोङो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो जोंखौ हांख्रायहरदों आरो बबेबा जायगाफोराव जुदि हांख्रायहरनो गोसोब्ला आरोबाव सिफुं हारिमु आफादखौ सुलाद लानो हागोन। नोंथांमोना गामियाव माबायदि रंजालि साखाफारा जानानै जिहेथु बोसोराव खनसेल' फैयो रंजालि बैसागु बोथोरा? बेयावहाय बाहागो लाफैनाय सिफुं हारिमु आफादाव बाहागो लाफैनाय साफ्रोमबो फंबाय बिनानावफोरानो आरोबाव गामियावबो थांनानै गामिनि हानजाजोंबो बिसोरो मोसानो साखाफारा जादों। जिहेथु गामियाव जोंहा बैसागुआ सानसे एबा साननैल'